सासे गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आरो राफोद आबादारिनि सुंद' जिउ जारिमिन। फरायसा फरायसुलिफोरखौ सोलोंथाइ होनायजों लोगोसे राफोद आबादारि महरैबो सिनायथि। माबोरै सासे गुदि फरायसालिनि फोरोंगिरि जानानैबो राफोद आबादारि जानो हाखो? जाफुंसार आबादारि जानो थाखाय माबायदि जानाया गोनांथि? माबायदि आबाद मावोब्ला जाफुंसार जानो हायो? गासै गुदि खिथा बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि नुजाथिनायजों आबुं फोरमायथि। नंगौ, चिरां जिल्लानि सिङाव थानाय अगुरिनि निउ लख्रिगुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मिशन मोसाहारिनि मोनसे जाफुंसार जिउ जारिमिन। 200 बिगा हायाव थालिर आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों सासे गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया। फोरोंगिरि जानानै फरायसा फरायसुलिफोरखौ सोलोंथाइ होनायजों लोगोसे समखौ आद्रि खालामालासिनो आबाद फोथाराव नांथाबो मिशन मोसाहारिया। समजों लोगोसे खारफादों मिशन मोसाहारिया। सासे गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आरो फोरोंगिरिजों लोगोसेनो बिथाङा सासे राफोद आबादारिबो। नंगौ, बे समाव आङो दंफैयो औगुरि होननाय मोनसे जायगायाव आरो औगिरियाव सासे आबादारि दङ, जाय आबादारिया सोलोंथाइजों लोगोसे थामहिनबा गुदि फरायसालिनि फोरोंगिरिजों लोगोसे बिथाङा आबाद मावनानै मुंदांखा जानो हादों आरो बिथाङा जाखांफु आथिखालनि जे गोबां बिबांनि बिथाङा थालिर आबाद मावदों। जों मोनथिनायाव बिथाङा 200 बिगा थालिर आबाद मावदों आरो थालिर आबाद मावनानै बिथाङा जाफुंसार जानो हादों आरो बे समाव बिथांनि जिउ जारिमिन, बे जिउ जारिमिनखौ जों बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन आरो नैबे समाव बिथांनि जे मावनाय थामहिनबा नैबे आबाद मावनाय सोलोंथाइजों लोगोसे गुदि फरायसालियाव फोरोंगिरिजों लोगोसे बिथाङा दि आबाद मावदों आरो आबाद मावनानै बिथाङा जाफुंसार जानो हादों, बेखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव नैबे समाव नोंथांमोननो बिथांनि बबे जायगानि बिथांनि थंजों लोगोसे मा आबाद मावदों बिथाङा, माबोरै बिथाङा दिनैसिम बे जाफुंसार जानो हाखो, बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो नैबे समाव दिन्थिगोन। आंजों लोगोसेनो दङ सासे फोरोंगिरि आरो फोरोंगिरिजों लोगोसेनो बिथाङा गोबां बिबांनि थालिर आबाद मावदों आरो बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो लागोन आरो नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो लागोन जे बिथाङा माबायदि सोलोंथाइजों लोगोसे थामहिनबा फोरोंगिरि मावनानै आरो बेजों लोगोसेनो बिथाङा नैबे आबादखौबो जे लाफानानै बिथाङा जाफुंसार जानो हादों। आङो आंनि मुङा मिशन मोसाहारि, ओरैनो पार्मानेन्ट एड्रेसा बिटिनि बालाजारमोन। दा आङो ओरै अगुरियाव दंफैयो, मानो होनबा आंनि मिसेसआ नार्स हिसाबै मावनायखाय क्वार्टारावनो जोङो दङ आरो। दा जोङो जेब्ला 2000 लकडाउन जायो, बे लकडाउन समावहाय जोङो एसे सम मोननायखाय बे समावनो आङो बे प्लानिंखौ मावजेननाय जादों। आंबो बे थालिरनि बिसय बारा मिथियामोन, नाथाय खाथि खालायावहाय थालिर नुनाय हिसाबैहाय बेखौ माबायदि फानो, बेसेबांनि फानो, माबायदि गायो, माबायदि गाया, बेखौ एसे सुला लानानै नलेज लानानैहाय आङो सासे बर'नि सिगां गायग्रोनाय बे पानबारिनि पुर्न, बेथ' एसे सिगाङावनो साक्सेस जानाय मानसि, बेनावहाय आं डाइरेक्ट थांदों इउटुबाव नायनानै, ओमफ्राय बिनि एसे एडभाइस लानानैहाय बे खामानिखौ आं सुरु खालामदों आरो। ओमफ्राय बिसेसकै लकडाउनाव आंनि थाखाय खामानि होदों, मानो होनबा बे समाव जोंना स्कुला गैयामोन। बे समावनो आं बे खामानिखौ ओरै फरायसालियाव टिचार हिसाबै मावनायजों लोगोसे बेखौबो आं बाहागो लाफादों आरो, माने मावफानो आगान सुरदों आरो जोङो मिथिगौ, जोङो आबादारिया मोनसे जोंनि थाखाय गोनां। जोङो मोनसे सम दङब्ला एसे समखौबो जोङो ओरैनो हगारालासिनो बे एसे समावनो जोङो गुबुन खामानियाव जों बे समखौहाय एंगेज खालामोब्ला जोंनि थाखाय मोजां जायो। आरो बिसेसकै एग्रिकालसार फिल्डआवहाय गोबां स्कप दङ। जों मोजाङै मावनो रोङोब्ला गोबां मदद मोनो। जोङो दानि जुगनि जि साइन्टिफिक मेथड, बे साइन्टिफिक मेथडजों जोङो मोजाङै मावलाङोब्ला रोंखा राखा मानसिफ्रा मावलांनो थाखाय गोरलै जायो आरो जोङो थाबैनो साक्सेस जायो आरो। ओरैनो सिगाङाव आङो 50 बिगाल' मावजेनदोंमोन, मानो होनबा माखासे लोगोफ्रा आं खेबसेनो 200 बिगा
मावनो सानखादोंमोन नाथाय माखासे लोगोफ्रा एडभाइस होनायनि गेजेरजों नोङो 200 बिघाखौ खेबसेनो दामाव नोंनो सोलोंनो गोबां नांगौ प्रेक्टिकेलि नोङो अरेलि लोगोफोरनिफ्राय नोङो एडभाइस मोनदों नाथाय बे एडभाइसा थोआ जानो हागौ प्रेक्टिकेलि नोङो मावग्रो बेखौ बुंनायखाय आङो ओरैनो 50 बिघा मावग्रोनाय जादों 50 बिघायावबो आङो साक्सेस जादों मोजाङैनो फिथाइ मोनदों टार्नअभाराबो मोजां जादों ओमफ्राय बिनि उननि बोसोरनिफ्राय आङो ओरै स्कुलाबो जानायखाय आङो पार्टनारशिपआव लोगो जादों आरो दा जोङो 3 पार्टनारशिप जानानै मावगासिनो दं आरो बेहाय नोंथाङा मा बे फरायसालियाव दा फोरोंगिरि महरै नोंथाङा खामानि मावगासिनो आङो निउ लावख्रिगुरि एलपि स्कुलाव एलपि हेडमास्टार हिसाबै आं मावगासिनो दं आरो एलपि स्कुलावहाय नोंथाङा जेन'बा सोलोंथाइ जुदि फोरोंगिरि सासे हेडमास्टार नोंथाङा खामानि मावो दा बेजों लोगोसेनो आबाद मावनाय बोरैहाय मेनेज खालामो नोंथाङा जे सोलोंथाइ गथ'फोरखौ फोरोंनोबो गोनां जायो आरो गुबुन फारसेजों नोंथाङा आबादावबो मुखुब जानो गोनां जायो माबायदि पेरेलेल नोंथाङा लांबाय थादों जोंना टिचारनो दा एसे सम मोनो फुङावहाय ओरै 8टानि सिगां आरो बिनि उनावहाय 2टानो ओरैहाय 2:30 ओरै गाहायाव सम मोनो एसे ओमफ्राय बे समावहाय आङो ओरै जोंनि जे ग्रुपनि मानसि सासे पार्मानेन्ट थाखायो बेजों कनसाल्ट खालामनानै आङो मेनेज खालामो टाइमखौ अभारअल जोङो डे टाइमाव आंथ' बेहाय सम मोना नालाय ओरैनो इभिनिं मर्निं ओमफ्राय जेब्ला स्कुल अफ अब्ला आं बेहाय बागानाव फैबाय ओमफ्राय लोगोजों कनसाल्ट खालामनानै माबिदि खालामनांगौ बेखौहाय जोङो मेनेज खालामलायो आरो ओरैनोथ' माने जोङो दा टिचार हिसाबै जोंना एक्सट्रा टाइम गैखाया एक्सुवेलि दानि फोरोंगिरिफोरनो एक्सट्रा टाइम गैया एक्सुवेलि मानो होनबा जोंनाव टिचारफोरनो गोबां एक्टिभिटिस दंसै गोबां मावनांगौ दायथ' दंसै अफिसियेलिबो गोबां दायथ' दङ दा बेखौ मेनेज खालामनो थाखाय जोंहा एक्सट्रा एसे टाइमबो नांगौ बिनिखायनो आङो दा बेखौ हाजोबैनि थाखायनो आङो पार्टनारशिपआवबो लादेरनांगौ गोनां जादों आरो नोंथाङा जागायजेननायाव जुदि 50 बिघा गायनायनि बाथ्राखौ नोंथाङा फोरमायदों दा बेहाय आं नोंथांनिफ्राय सोंनो लुबैदों जे गिबियाव नोंथाङा बै फुलिफोरखौ जाखिनि बेवहाय थालिरनि थाखाय नोंथाङा मा फुलि गायदोंमोन आरो बबेनिफ्राय लाबोदों बे फुलि गायनायाबो ओरैबायदि जादों बियो आंनिनो सिगांनि चाइल्डहुड फ्रेन्ड एबा बियो हाइ स्कुल समावहाय जोङो क्लासमेटखामोन बेखौ आं गोबाव समाव लोगो मोनाखिसैमोन नाथाय बे थालिर गायनाय समावसो बे मानसिखौ लोगो मोनदों आरो बेबो फरायनाया आबुं जायैनि थाखाय बियो बेबायदि बिजनेस मावनानै जादों बियो दाबो बियो थालिर बिजनेस मावनानै दङ ओरै सुन्दारिथिंजायनो बोरैबा बेजोंहाय लोगो जादों माने कन्टेक्ट मोनदों आरो पुर्ननि दारैहाय कन्टेक्ट मोनदों मानो होनबा बियो फ्राय ओरैजायनि माबाखौहाय बियो साप्लाइ खालामो आरो थालिर बेदरखौ बियो साप्लाइ खालामो ओमफ्राय बियो कनसाल्ट खालामनानै होनानैहाय आंबो बिनिफ्रायनो फ्रेन्डजेट होननायनिफ्रायनो आंबो बेखौ फुलिखौ लायग्रोनाय जादों आरो सिगाङाव आङो 50 बिघानि लायनानैहाय गायनाय जादों आरो बिथाङानो गासैखौबो लाबोनानै होफैनानै आंनो माखासे एसे एनै गाव जि नलेज दङ बेखौ आंनो बियो शेयार खालामदों आरो बिनि दारैबो आंबो एसे साक्सेस जादों होननानैबो आं बुंनो हायो आरो बिदि माबायदि हाया मोजां जायो जे जाखिनि थालिर आबादनि थाखाय माबायदि हाया सरासनस्रायै मोजां ओरैनो थालिरनि हाया दैखौ हमथानानै लाग्रा जानो नाङा आरो बियो दै जमा जाग्रा जानो नाङा ओरैनो बालासिया सरंसा हा जानांगौ आरो जेन' दैया अखा हाब्लाबो बियो जायगायाव बिलो बायदि जानानै थानो नाङा आरो बेबायदि हाया मोजां आरो ओमफ्राय ओरैनो बे माइ खोन्दा दहला हा बिदियाव गायनो नाङा बेहाय बुहुल जानायनि एबा माबा साक्सेस जानायनि माबाया एसे खम आरो बांसिन नोङो फोथांनानै लाखिनो होननानै बुङोब्ला नोंना खरसाया बारा जागोन आरो ओरैनो गोरान बेबायदि मा होनो बिथा हा बायदियाव गायोब्ला मोजां जायो आरो दै थायै जायगायाव बिदि नोंथांनिफ्राय आरोबाव मिन्थिनो लुबैगोन जे जिखिनि फांसे थालिरखौ जेब्ला गायखांनायनि उनाव बेखौ जोथोन लानो गोनाङा मा दं बेखौ जोथोन लानाया जाहैबाय गायनायनि
समावबो जों बेखौहाय मोजाङै मुलि होनांगौ। बेबी स्टेनावहाय जोङो बेखौहाय सोमनानै दोनोब्ला साबसिन जायो आरो नङाब्ला सोमनानै दोननो हायाब्ला बेखौहाय स्प्रे होनानै गायनाय जायगायाव एबा बे बेदराव स्प्रे होनानैहाय बेबी स्टेनखौ स्प्रे होनानै गायोब्ला बे बेक्टेरिया भाइरास बायदिसिनाफ्रा बेहाय बानो मोननाय नङा आरो एटेक खालामनो हाया। ओमफ्राय बिनि उनावहाय 2 मास 3 मासनि गेजेरावहाय बेनो आरोबाव माखासे हासार होबावनांगौ आरो जेरैहाय इउरिया, पटास ओमफ्राय सुपार बेखौ होनांगौ आरो ओमफ्राय हायोब्ला बै बिसोरजों मिक्स बै मोसौ खिखौहाय मिक्स खालामनानै होयोब्ला साबसिन जायो आरो गोबोरखिखौ मिक्स खालामनानै होयोब्ला साबसिन जाबावो आरो बेनि उनाव जिहेथु बेखौ होखांनायनि उनाव नोंथांनाव नुनो मोनदों आङो जिखिनि बागान दं बे बागाना साब सिखोनै लाखिनायखौ नुबाय थादों। दा बेहाय बै जोथोना माबायदि लायो? बेयाव थालिर बागानाव जोङो हाग्रा दोननो नाङा, बियो साब सिखोन थानांगौ आरो जे थालिरा गायोब्ला फेंखा रज'बाय थायो बे फेंखा रज'बाय थानायखौ जोङो हास'नानै होबाय थानांगौ आरो हास'नानै बे फेंखा हास'खोन्दाखौ जोङो ओरैनो जानला मानला गारनो नाङा। बेखौ मोनसे लाइन आरामसे लाइनैहाय बेखौहाय थिग जायगायावहाय दोननांगौ आरो नङाब्ला बियो उनावहाय साफा खालामनायाव बांसिन खरसा थाङो आरो मानो होनबा बेखौहाय बै हाग्रा बुथारनो थाखाय जोङो माबा खालामनांगौ मुलि सारनांगौ मानांगौ समावहाय एम्फौ एनला बायदिसिना जिबौ जिबानाबो बेहाय बांसिन थानायनि चान्स थायो नालाय बेनिखायनो बेखौहाय मोनसे जायगा जाय र'आवहाय लाइनावहाय गारदों बे लाइनावनो गारबाय थानांगौ आरो जेन' जोङो थाबायोब्ला बेयाव गासननाय जायैबायदि। ओमफ्राय ओरैनो जोङो बेखौहाय बिलाइनिफ्राय लानानै ओरै हासिम बिफांखौ जोङो स्प्रे होबाय थायोब्ला मोजां जायो आरो माने भाइरासफ्रा बेखौहाय एटेक खालामनो हाया जायो आरो ओरै बे थालिरनाथ' बिखं दङ ना, खलथब दङ, बे खलथब सिङावहाय गोबां रोखोम एम्फौ बायो। बे एम्फौआ सुनानैहाय बिफांखौ गाज्रि खालामो, खमजुरि खालामो। बेफोरनिफ्राय बासायनो थाखाय जोङो एम्फौ थैग्राफोरखौबो जोङो सम सम सारनानै होनांगौ आरो बिफाङावबो आरो साखाथि बाखाथियावबो जोङो सारनानै होनांगौ। अब्ला बेहाय एम्फौ एबा बेमार जानायनि जेबो चान्सआनो थाया आरो अब्ला नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन खायसे आबाद मावो, आबादारिफोरा थालिर बिफांखौ मावो आरो बेनि अनगायैबो जों नुनो मोन्दों गुबुन आबाद मावो। दा बै आबाद मावनाय मार्केटिं लाइनखौ हमनो हास्लाबा खायसे। दा नोंथाङा माबायदि सोलिगोन बा नोंथांनि मार्केटआ माबायदि? मार्केटआ जाहैबाय नोंनि जि साप्लाइ बे साप्लाइआवबो सोनारो। मानो होनबा गिदिर बिजनेसमेना गोबां एमाउन्टखौ नागिरो, नाथाय फिसा नोङो एसेल' माबा खालामोब्ला खेथि खालामोब्ला आबाद मावोब्ला अब्ला बै जायआ गिदिर बिजनेसमेन एबा साप्लायार बिसोर फैनो हाया जायो। अब्ला गिदिर साप्लायारा जुदि फैनो हायाब्ला अब्ला नोंनो बे फिसा बेफारिफ्रा जुदि फैयोब्ला नोंनो थोजासे दाम होलांनो हाया। मानो होनबा बिसोरो साइकेल गंसेयाव 6टा 7टाल' लानो हायो आरो बेखौ फानहैयोब्ला बिसोरो ओरैनो बिसिनि प्रफिटआ खम जायो। बेनिखायनो बिसोरनि गावसिनि प्रफिटखौ गोबां खालामनो थाखाय नोंनिफ्राय खम लानानै थांनाय जायो। बेयाव नोंहा लस जायो। बेनिखायनो थालिरखौ गायोब्ला जोङो ओरैनो 10 बिगानिफ्राय एसे गोजौनिफ्राय सुरु खालामनांगौ आरो अब्ला बिजनेस जेन'बा बेफारि गिदिरखौ लेंहरनानै जोङो मोजां चेनेल हमनो हायो आरो नङाब्लाथ' मोजां चेनेलखौ हमनोब्ला जोङो गोबां नङाब्ला जों हाया आरो प्रडाक्टखौ गोबां खालामनांगौ आरो ओमफ्राय आरो बेजों लोगोसे नोंनि जि प्रडाक्ट बे प्रडाक्टआ मोजां जानांगौ। अब्लासो प्रडाक्टआ मोजां जायोब्लासो जे साप्लायारा अट'मेटिकेलि बे फैयो बोथोरखौ लानानै सिजनखौ लानानै। आरो जोङो जेब्लायबो गोसोआव लानांगौ बै मुस्लिमफोरनि बे रामजान ईद बेखौहाय जों गोसोआव लानांगौ। बोथोरखौ मोननै बोथोर दङ बिसिना, बे मोननैयावबो बिसिनाव बे समावहाय दाम जायो आरो बेखिनि प्रडाक्ट जायो सेल जायो आरो
स्पेसियेलि नैबे दा नै दानि फैगोन मार्च एप्रिलसिम दङ नालाय दा नै एकदम माबासिन आरो एकदम टप मस्ट सिजोनसै आरो दामा मार्च एप्रिलाव एकदम हाइस्ट जायो आरो मार्केटना बिसिनि माबा बर'दिन जोबनाय लोगो लोगो मार्केटआ एकदम डाउनाव थाङो आरो बेनिखायनो जेब्ला आबाद मावो बेखौ हिसाब खालामनानैहाय नोंनि थालिरा बेसे गोबाव लागोन फिथाइ थायनो ओमफ्राय रानो बेसे गोबाव लागोन बेखौ केलकुलेट खालामनानैहायसो बे बोथोरखौ हमहैनांगौ आरो नङाब्ला नोंनि ओरैनो गोसो जानायजों गायलाबायनानै बे मार्केट सिजोना जुदि गैया जायोब्ला नोङो डाउन जायो नोङो साक्सेस जानाय नङा आरो बिदि आरो बिगासेयाव बेसेबांसो गायो ओरैनो बिगासेयावहाय 250निफ्राय 250निफ्राय लानानै 300सिम जायो आरो 300सो जागोन आरो 300थासो फुलि गायनो हागोन आरो 250निफ्राय लानानै 300थासिमाव जागोन आरो नोंथाङा आरो माबायदि सिस्टेमाव जाखिनि बेवहाय थालिरनि दांफोर दङ दा बेखौ माबायदि फानो बे दां फानोना नोंथाङा बे खनसेयैनो बागानखौ फानखायो बियो फाननाया जाहैबाय मोननै रोखोम एबा मोनथाम रोखोम थायो सोरबाया दामखौ नेथानानै सिजनखौ नेथानानै गावसिनि केपासिटि बायदि डिमान्डखौ लानानैहाय बिसोरो बिदां हिसाबैहाय फानहरो आरो सोरबाया ओरैबायदि जायो माने फैसाया एसे थोआ जायोब्ला सर्टेज जायोब्ला सोरबा बेफारि गिदिर लानानै बिनिफ्राय एसे एडभान्स लानानैहाय आबादखौ दानजासिम हारभेस्टिं जाजासिम बेखौ मेनेज खालामनो थाखाय सोरबा एसे आगोलावनो बागान होनांगौ जायो आरो दा खायफाया बे बार्गेनिंआ रोखोम जायो सोरबा बिदां हिसाबै जायो सोरबा आखा हिसाबै जायो सोरनाबा ओमफ्राय बेखौ हिसाब खालामनानैहाय बागानैबो फाननाय जायो आरो बेफोरखौ ओमफ्राय ओरैनोथ' दाम दरा बे नोंनि जि क्वालिटि फिथाइनि क्वालिटि बेखौ लानानैसो जायो आरो ओरैनो बे मिनिमाम जेनेबा मोजां जायोब्ला ओरैनो मिनिमाम माबा सिजनखौ लानानै होनदों सिजनखौ लानानैहाय मिनिमाम जुदि नोङो बागानाव होयोब्लाबो नोंनि रेटना 250निफ्राय लानानैहाय ओरै 300सिम थाङो आरो जुदि नोङो नेयोब्ला 250निफ्राय लानानै दांसेयाव आखाया हले 8 आखानिफ्राय ओरै गोजौ जानांगौ आरो 8 आखानिफ्राय ओरै गोजौ जानांगौ आरो अब्ला 250निफ्राय लानानै 300सिम थाङो आरो बेखौ नोंनि क्वालिटिखौ नायनानै आरो ओमफ्राय आरो बिनिफ्राय मोनबा आखानिफ्राय लानानै ओरै 6-7 बिदि थांबाय 5-6-7 बेयाव आलादा रेट जाबाय आरो गुबुन ओरैनो 200 बिदि थांबाय आरो बियो 220 230 बिदि थाहैबाय आरो नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जाखिनि बेवहाय नोंथाङा 200 बिगा जिहेतु थालिर आबादखौ मावदों इनभेस्टमेन्टआ बेसेबांसो बेवहाय इनभेस्टमेन्टआ जोंना बेयावहाय ओरैनो माबासो जादों आरो नियारलि 50सो जादों थालिरावहाय 50 lakhs बिदि जादों ओमफ्राय टार्नओभारा जोंना नियारलि 70-80 थांगोन आरो दा जोङो बागान मोनसे दंबावो नालाय बे बागानखौ जोङो दाननो मोनजेनाखै बे बागाना बेसेबां फैयो बेहायसो जोंना जागोन आरो नैबे मोननै बागानजों जोङो 60आव हगारदों आरो 60आव मोनसे बागान दंबावो बेसेबांसो एक्सपेक्ट दं बेयावहाय मार्केटनाखौथ' एसे बारा नुहुराखिसै नालाय ओरैनो 15निफ्राय 20सिम थांनो हागौ आरो हयथ' जानो हागौ 20सिम थांद्रायनाय नङा 10 to 15आव थाहैगोन आरो बिदि जोबोद मोजां आरो लोगोसेनो आं मिन्थिनो लुबैगोन जे खायसे ओरैबायदि दङ जाय आबादारिफोर बा जाखांफु लाइमोनफोर दङ बै लाइमोनफोरा नोंथांनिफ्राय जोलैफोर नांगौब्ला लोगोसेनो फोरोंथाइफोर बेफोरबायदि खायसे लुबैयो खायसे लाइमोनफोरा लुबैयो दा बेबायदि जुदि लुबैनाय जुदि दङब्ला बिथांमोनखौ सोरबा व्यक्तिया इन्डिभिजुवेलि एबा ग्रुपैनो सोरबाफोर जुदि एनि हेल्प बेहाय आं एभारेडि माबा फुलि नांगौ बेहायबो मोनलांगोन आरो बिनि गेजेरावहाय एसे गाइडेन्स नांगौ बे गाइडेन्स नांगौआवबो एबा हेल्प नांगौ एबा साजेसन नांगौ बेहायबो मोनगोन आरो जायखिया फै लोगो लाफै
ओमफ्राय लोगो लानानैहाय मा प्रब्लेम एबा मा नांगौ बेखौहाय मोनलांजोबगोन आरो। नै दाखाल कलेजनि बेंटल कलेजनि गथ'फोर फैदों, मोनसे प्रजेक्ट खालामदों। बे प्रजेक्टआव बेहायनो जोंनि बागानाव खालामफैदों आरो बेहायबो आंनो हेल्प हरदों, माखासे साजेसन बेखौहाय। आरो बे प्रजेक्ट खालामनायाव आं एसे हिन्स होदों आरो, जेन'बा गथ'फोरनो माबायदि जानांगौ माबायदि जानाङा बिदि आरो। बेनिखायनो जायखिजाया मानसियानो जा मानो जुदि फुलिफोर नांगौब्ला लांफैनो हागोन, आरामसे मोनलांगोन आरो। नोंथांनिफ्राय आङो जोबथारनायाव मोनथिनो लुबैगोन, खायसे बेफोरबायदिनो नैबे थालिर बागान खालामनायजों लोगोसे गुबुन गुबुन बागान खालामनो गोसो जायो। माखासे सुबुंफोरा सौथुनो नागिरो जे नैबे बिथिङाव खायसे खायसे बुंनो नागिरो जे एसेबां फरायबाय, फरायखांनायनि उनाव बे मानो सासे आबादारि जानांगौ, बेफोरबायदि बुंनो नागिरो। आरो गोबां बर'नि लाइमोनफोरानो बांसिन साख्रिखौ सोनारनानै खायसे खायसे थायो आरो नैबे बिथिंजों बा आबादारि बिथिंजों बेखौ माने सिं लेभेलजों नायनो नागिरो। दा बे बिथिङाव नोंथाङा माबाफोर बुंनो गोनां दं? जोङो मिथिगौ दानि जुगावहाय, नैबे जुगावहाय जोङो जानाय बांसिन आंखाल जानाया जानाय आदार। जानाय आदारा जोंना खम जालांगासिनो दं, खम जालांगासिनो दं। मानो होनबा बेसेबां मानसिया रोंगौथि मोनदों, बेसेबां सोलोंथाइ लादों, एसेबां मानसिया गावनि लेभेलखौ लानानै आबाद मावनायखौ दोनदोंसो। नाथाय एक्सुवेलि आङो गुबुनाव नाहरोब्ला आं बिदिखौबो नुहुरद्रायाखै। जेरै गुबुन हादर आरो ओरै साउथ इण्डिया फ्रायानो इन्जिनियार फरायनाय जोङो नायोब्ला नुयो, इउटुब बायदिसिनायाव नायोब्ला जों नुयो इन्जिनियार फरायनाय, सोरबा सासे कम्पानियावहाय मेनेजार जानाय, सोरबा बेंक मेनेजार, सोरबा बेंक एमप्लयि, बिसोरो फैसा आरजिनानैहाय बै साख्रिखौ गारनानै बिसोरो इन्डिपेन्डेन्टलि इन्टिग्रेटेड फार्म, अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, फुख्रि आरो बिदिनो आबाद खालामनाय, मैगं थाइगं गायनाय, अर्गानिक मैगं थाइगं गायनाय, बेयाव गोहोमै बाहागो लानायखौसो आं नुदों। नाथाय जोंनि ओनसोलाव आं बुंनो हाया माबायदि साननानै दं। नाथाय जोङो एक्सुवेलि जुदि जोङो जोंनि आथिङावहाय जोङो आबाद मावनानै होन, जिखुनु मावनानै होन, जुदि जोङो जोंनि आथिङाव गसंनानै जों इन्डिपेन्डेन्टलि जों मावनो हायोब्ला जोंनाव बेसेबां गोजोन मोनो। जोङो दा आङो प्रेक्टिकेलि आंखौनो बुंनो हायो, जेखियानो जाया मानो जेब्ला गावनि मावनाय आबादखौ मोनो, बे मोननायनि उनावहाय बेसेबां सान्थि मोनो गोसोखौ। गावनि आखाइजों, गावनि माबाजों, थाखा फैसाजों गारनानैहाय बिनि रिटार्नखौ मोनोब्ला बेसेबां सान्थि मोनो। रावनिफ्रायबो बिनानै नङा, रावखौबो खुलुमनानै नङा, रावनिबो बिबायारि जानानै नङा, आरो रावनिफ्रायबो लामा नायनानै थानानै फैसा मोननायबो नङा। बियो गावनि गोलोमदैनि इनकाम, आरो बेयावहाय बांसिन गोजोननाय थायो आरो। जोंनि सेंग्राफोरखौ जों नुयो पलिटिकेलि इन्सपायार जानानै सरकारनिफ्राय एकदम इजि मानिखौ लुबैयो। गाव आथिं आखाइ सोमावा, ओरैनो थायो, ओमफ्राय बांसिनैहाय इजि आर्निंखौ, इजि मानिखौ लुबैयो। नाथाय बे इजि मानि एबा इजि आर्निंआ लास्टिं नङा। बियो जाय बेक्तिया, जाय सोलोंथाइ गोनाङा गावनि स्किल, एनि स्किल, बे स्किलखौ रोंनानै लायोब्लासो अब्लासो बियो मालाबाबो गोग्लैया। जोङो स्किलखौ जोङो सोलोंनानै लानांगौ। जोङो ओरैनो सा साज्रां सोरनिफ्रायबा लुबैनाय, सोरनिफ्रायबा बिनाय, बेखौ जों खालामनो नाङा। जोङो माब्रैबा आं हारसिङैनो मावगोन, थांनानै थानो आं माब्रैबा हागोन, बेखौ नायनानै जोङो खामानिखौ मावनांगौ आरो। जोंनि सेंग्राफ्राथ' बांसिनैनो ओरैनो थायो, उदां उदां मोननो लुबैयो। जिखुनु जाया मानो फ्रायानो बिदि मोननो लुबैयो आरो। नाथाय आं बुङो, जेब्ला जोंनाव स्किल दङ, बांसिनै जोङो स्किलखौ जों सोलोंनानै लानांगौ। गावनि टेलेन्टखौ, गावनि रोंगौथिखौ नोङो आरजिनानै लाग्रो, बिनि उनावहायसो बेफोर गासिबो फैजोबगोन आरो। ओरैनो गावनो जेबो स्किलानो गैया, जेबो रोङा, जेबो मावा, ओमफ्राय मोनसे
मोजाङै मोजां न'खर एबा मोजां थांनानै थानो लुबैयो मानसिफोरनिखौ नुनानै बे सोरबा न' मोजां लुदों सोरबा गारि मोजां सालायदों बायदों बेखौ लुबैनानैहाय गावनि केपासिटि गैयाब्लाबो अनेक नाना रोखोम खालामनानै लुबैयो नाथाय बिदि जानो नाङा जुदि बिदि जायोब्ला जोङो एन्टि ससियेल एक्टिभिटिफोर जानो हागौ नोंनो बायनो हाथारा बायनो लुबैयोब्ला हयथ' सोरनिफ्रायबा दुंखिनोबो हागौ नोङो सोरनिखौबा लुथिनोबो हागौ नोङो सोरनिफ्रायबा डाकाइट खालामनानैहाय नोङो बिदि बायनोबो मानोबो आरजिनोबो लुबैनो हागौ दा बेनिखायनो जों साफ्रोमबो बर'फ्रा गासै बिथिङाव नट इन एग्रिकालचार अनलि गासै बिथिङावनो जोङो रोंगौथिखौ जों सोलोंनानै लानांगौ जायहा जेरै सोलोंथाइखौ जोङो सोलोंनानै लायोब्ला थाखायोब्ला जोंनाव सोलोंथाइया अब्ला जोंखौ रावबो जोंनिफ्राय माबाखौहाय गुनखौहाय सिख'नानै लांनो हाया बेबायदिनो मोनसे स्किल जिखुनु स्किल सोलोंथाइ गैयाब्लाबो गावबागाव टेलेन्ट एबा स्किल थायोना सोरबा सासे फार्मार बियो सोलोंथाइ गैया जानो हागौ नाथाय फार्माराव बियो स्किल बियो गोरों आबाद मावनो गोरों बे आबाद मावनो गोरोङानो बिनि थाखाय थांनानै थानायनि मोनसे राहा आरो बेखौ रावबो सेनानै लांनो हाया बियो अरायसिम बियो बेसे गोबाव जिउ थांनानै थागोन एसे गोबाव बेजोंनो थाफागोन नाथाय जोंनि सेंग्राफ्रा मा खालामो मडिफाइड आखल आखुआनो मडिफाइड गोजा गावबागाव इनार कुवालिटि जेबो गैया नाथाय देखायफ्लानो लुबैयो मालायनिखौ नुनानैहाय सा लुबैयो बिदि जानो नाङा आरो थारैनो बिथाङानो जादोंमोन सासे फोरोंगिरिजों लोगोसेनो बिथाङा मोनसे आबाद मावदों जाय आबाद थालिर आबाद मावनानै बिथाङा जाखांनो हादों थामहिनबा मुंदांखा जानो हादों आरो लोगोसेनो बिथांनि जे जिउ जारिमिनजों लोगोसे माबायदि बिथाङा फरायसालियाव थांनायजों लोगोसे नैबे आबादखौ मावो बेनि सायाव बिथांनिफ्राय मोनथिना लाबाय बे आबाद मावनो थाखाय जोंनो मा हाया गोनांथि जायो आरो बेखौ माबायदियै जोथोन लानो गोनां जायो लोगोसेनो बेनि साप्लाइ बबे जायगायाव बिथाङा दैथायहरो बेखौ बेनि सायाव बिथांनिफ्राय रोखायै मिथिबाय आरो जाय बिथांमोना बिथांनिफ्राय सोलोंनो आरो सोरनोबाफोर जुदि नैबे बिथिङाव जाय बिथांमोना आबाद मावनो गोसो थालिर आबाद मावनो गोसो बिथांमोननो फुलि नांगौब्ला बिथांनिफ्रायनो मोननो हागोन होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसेनो सासे राफोद नैबे आबादारि जानांगौब्ला माबायदि जानाया गोनांथि बेनि सायावबो बिथाङा रोखायै फोरमायबाय बिथांनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो बे समाव दिन्थिबाय गोजोन्थों।